보라고. 큐르로 가봐야죠. 나도 민기씨. 넓이 보니까. 당기죠. 왔어. Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जोंहा दिनै कुटियाव मैगं खानो फैदों मादैमोन ओमफ्राय गामिनि सासे थास नागिरनो फैदों जोंहा होनानै दा आं भिडिअ बानायदों ना आं भिडिअ बानायदों आंबो नै जाबाय खिसा नै सायो खुसियाव ओंख्रिबो लाबोगोन गाइखेरबो लोंबोगोन बिनानै लाव फिथाइबो लाबोगोन मा मोनो मैगं लाबोजोबगोन खुसियाव बिनानै मैसो खुसियाव थांनो जों नै जाय गारि लोगो मोनफैबाय जोंखौ देखायबायदां फिसाफ्रा दैलामबारियाव एफा सालायो नै जोंहा देवस्रि दालां ना मा होनो एसे गोथाव दैयाबो नै नोंहा मा बुंनो जि मोजांखा दालाङा नायलाय मोजांथार ने दैयाबो जि गोथाव नै हटस्पट लागासिनो आं नै बिनिफ्रायसो जि अनबाय ओमफ्राय मानसिया सैथोनि लंपेन्ट आंनि लंपेन्ट जायो नों अनबाय जोबनायसै आयौ गिदिरखौ बेखौ नै लामायाव सनस्रासो मोनफैबावबाय सनस्रा होनालाय ने खमलासो होनदा हलाय गेसावसो खमला आङो बिबोनां होलांदों मैगं नागिरगिरिफोर आंखौ लाबोआ फिसा खानाय 135 थाखानि सेरसेनि दाउआ दा 20 थाखा थोयो थोगोन जि बैग्रि दंबावो सिनाय जों गामिजों फैयाव गबाय आङो खुथि दं खुथि मोनफैबाय नै साना उल्था जादों सिनायाहाय सैमा फिसा दंबावो सिनाय माब्रै आंबो 왔어 नोंनि लोगोरा इयो फैफाबायथ' नै ओइ लावदुम मिन्दिसि गेमस्रि बेनो गवादा गबाय गसिगोन बिदि हमथानांगौमोनलाय मादैया खाजेनबाय नै थास' दै गुवानो माथो हाबहैबावनाय एसे सासेनो बियोरसि बखनांगौ खेवनो रोङाबा इदि नामा
मासुले 너무 나면 그치? 이 खैरो बागाना जि मोजां ने फारसे नायनोसै आमचा गोबां नांबावगौ आंनो जानो फैबाय जोंनाव आंहा बेखौ जानो रायज्लायजायाखै गोदैखा फैद' आरो मोनसे खुथियाव फैबावबाय नै बिबार गायलायनानै दोनो मालाय नै आं बेगरखौ लायनोसैलै बिबार ने है गोरान गैया ओइलाय दंथ' ए गाहायाव दं थांफिननायसै न'आव थांफिननायसै दा दिनसै मानसिया खोन लोगो मोनाखै रावखौबो खुथियाव मानसियानो गैया रावबो मोसौ गुमहैजोबदों दां जि दिंखिया दंबावोसो नै जोंबो खाबाय न'आव लांनो आयौ हो हो नै दिंखियाया मोननै न'आव थांफिनसै थास'बो खाखांबाय बैग्रिबो जाखांबाय खाबायबो न'आव लांलायसै जानो मना लानांदो बैग्रिया जेरावबो बैग्रिहाय नै नाबो गदसे थाइसे समायना लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आरो नोंथांमोना लोगोसे लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन